हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नायलांबाय थाबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो नायसनदोंबा अननानै एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयाव नुनाय टपिकफोरनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअ एसे गोलाव जानो हागौ। जों गिबियाव होखानाय बायदि लेबार कार्डखौ बोरै एप्लाइ खालामो। गोबां मानसियानो सोंदों लेबार कार्डखौ बोरै एप्लाइ खालामो एबा कनस्ट्राक्सन वर्कार कार्डखौ बोरै एप्लाइ खालामो होननानै आं दाख्लै बावैसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे लेबार कार्ड एबा कनस्ट्राक्सन वर्कारनिफ्राय एप्लाइ खालामबा मा बेनिफिट मोनो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो अलरेडि मोनसे भिडिअ खालामना होदोंमोन। बेयाव गोबां मानसियानो सोंदों बे लेबार कार्डखौ बोरै बानायो। आं बिनि सायाव मोनसे अलरेडि भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आरो जुदि बेखौ बानायबा मा बेनिफिट मोनो बेखौ बे भिडिअखौबो नायाखैबा नोंथांमोना नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन। आरो गोबां मानसियानो कनफिउस जादों, जब कार्डखौनो लेबार कार्ड होनो नामा होननानै गोबां मानसियानो सोंदों। नोंथांमोना बेखौ कनफिउस जानो नाङा। जब कार्डखौ लेबार कार्ड होना, लेबार कार्डआ आलादा दंखायो। जुदि नोंथांमोना बे कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्ड दङबा नोंथांमोना बोसोरफ्रामबो 5,000 नोंथांनि देहाखौ चेकआप खालामनो 5,000 मोनबाय थागोन। बेजों लोगोसे नोंथाङा सुद होनांलायि 5 लाखसिम लन मोनगोन न' लुनो थाखाय एबा नोंनि हाफोर बायनो थाखाय नोंथाङा 5 लाखसिम सुद होनाङालासे लन मोनगोन। बेजों लोगोसे सोरबा आइजोआ जुदि बेयाव रेजिस्ट्रेसन खालामोबा गथ' जोनोम जानायाव सानै गथ' जोनोम जानायाव बिथाङा 20,000 फ्रि मोनगोन खननै सानै गथ' जाजासिमाव। बेजों लोगोसे जाय गथ'फोरनि जाय बिमा बिफानियाव लेबार कार्ड दं बिथांनि गथ'फोरा हाबा जायोबा सानैसिम हाबा जायोबा 25,000 मोनगोन। आरो लोगोसे सोरबा सिख्लाया बेयाव कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्ड दङबा बिथाङा एप्लाइ खालामदोंबा बिथाङा गावनि निजा हाबायाव 25,000 मोनगोन। आं बिनि सोमोन्दै अलरेडि भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। बे कार्डखौ 18 बोसोर बैसो जानायबानो एप्लाइ खालामनो हागोन। गासिबो गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो मोनफा मोनफा लेबार अफिस थाखायो। नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन। नोंथांमोना फर्मखौ गावसिनि अफिसियेल वेबसाइटआवनो मोनखायो। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकफोरखौ होखागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो फर्मखौ डाउनलड खालामनांगौ बेखौ नायनो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव गोदानै एप्लाइ खालामनोबा बेयाव रेजिस्ट्रेसन फर्म दंखायो आरो बेजों लोगोसे रेजिस्ट्रेसन फर्माव मा साबमिट होफानांगौ बेजों नोंथाङा बेयाव डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि गोबां बेनिफिट दं, जेरै स्कलारशिप, फेमिलि पेनसन आरो हाबा जाबा फैसा मोनो, गथ' गोरलै जाबा फैसा मोनो। बेजों लोगोसे नोंथाङा मेडिकेल चेकआप खालामनो थाखाय बोसोरफ्रामबो 5,000 मोनो। बेफोर फर्मा आलादा आलादा दंखायो। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांनि गावबागावनि लेबार अफिसाव साबमिट खालामनांगोन। जुदि नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामनोबा आं बिनि सोमोन्दै भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन। जुदि माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनावबो सोंहरनो हागोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। दासिमबो 2,000 मोनाखै। जाय बिथांमोना जोंनि आसामनि बाहेरायाव थादों बिथांमोननो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ मास मोनफ्रामबो 2,000 सोनानै हरबाय थागोन होननानै डिक्लेयार खालामखादों। एप्रिल मासनिखौ बिथांमोना मोनजोबखाबाय, नाथाय गोबां मानसियानो दासिमबो मोनाखै। जाय फंबायमोनहा एबा बिथांमोना मालायनि बेंक एकाउन्ट होनानै एप्लाइ खालामदों बिथांमोना मोनाखै। आरो जाय बिथांमोना मोनसे बेंक एकाउन्टजोंनो 2-3 एप्लाइ खालामदों बिथांमोना बे फैसाखौ दासिमबो मोनाखै। आरो जाय बिथांमोना गावनि निजा बेंक एकाउन्टखौ होआखै, डकुमेन्टसफ्रा मिलायाखै, बिथांमोनानो मोनाखै। बिथांमोनखौ मोननो थाखाय एबा बिथांमोनखौ भेरिफिकेसन प्रसेसा सोलिगासिनो दं। बिथांमोनाव डक्टर जोंनि आसामनि फाइनान्स मिनिस्टार एबा हेल्थ मिनिस्टार बिथां बुंनाय बायदिबा बेखौ भेरिफिकेसन खालामगासिनो। बेजों लोगोसे जाय बिथांमोना भेरिफिकेसन जायाखै बिथांमोना बेंक एकाउन्टआव गुबुननिखौ होदों एबा डकुमेन्टसफ्रा मिलायाखै बिथांनाव कल खालामदोंमोन होनदोंमोन। बिथांमोना गोबाङानो कलखौ रिसिभ खालामाखै, माने एक्सचेन्जनि एबा कास्टमार केयारनि साननानै बिथांमोना दानदों होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांमोनाव दासिमबो मोनाखै। जुदि नोंथांमोनाव नाम्बार गोदानफोर कल थाङोबा नोंथांमोना रिसिभ खालाम आरो नोंथांनि एड्रेसफोरखौ भेरिफिकेसन खालामगोन। नोंथांनि बेंक एकाउन्ट बायदिफोरखौ नोंथाङा कल खालामोबा, गोदान नाम्बारफोर कल खालामोबा नोंथाङा रिसिभ खालामबानो जाबाय। गोबां मानसियानो दानदोंनो। जुदि नोंथांमोना दानदोंबा नोंथांनाव बे फैसाया हाबनाय नङा। बे फैसाया एभ्रि मान्थ 15 थारिखआव नोंथांमोना 2,000 हाबबाय थागोन। नोंथांमोना मे मासनिखौ 15 थारिखआव मोनगोन। एप्रिलनिखौ नोंथांमोना मोनखांखाबाय। आरो जाय बिथांमोना मोनाखै दासिमबो डकुमेन्टस भेरिफिकेसन प्रसेसा सोलिगासिनो दं। आरो जाय बिथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै बिथांमोना खालामनानै लानो हागोन। जाय बिथांमोना मोनाखै नोंथांमोना नोंथांमोननि डकुमेन्टस एबा मालायनि बेंक एकाउन्ट होनायखाय मोनाखै, नोंथांमोनाव कल
खालामखादोंमोनबो होनदों बिथाङा जायना दासिमबो हाबाखै बिथांनाव गासिबनावबो कल खालामगोन। कल खालामनायाव नोंथांमोना नोंथांनि एड्रेस एबा गासिबो डिटेल्सखौ भेरिफिकेसन खालामनायाव नोंथाङा माखौ सोङो बेखौ खोन्थानांगोन आरो नाम्बार गोदान हरोबा नोंथाङा कल रिसिभ खालाम। एक्सचेन्जनि बायदिफोरबो नाम्बारा जानो हागौ 1 2 3 फार्स्टआव बेफोरबायदि थालायनाय नोंथाङा बेखौ एक्सचेन्जनि साननानै दाननो नाङा। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। जोंनि आसामाव दासिमाव मैयासिमाव 13,382 अमा थैबाय। नोंथांमोना अमा जायोबा अमा जानायखौ दोनथ'दो, नङाबा बेरामा जोंनियाव सन्देरफानो हागौ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खोथा। जोंनि गोबां बर' न'खरफ्रावनो अमा फियो। बेजों लोगोसे बे अमाखौ फाननानैनो फिसा फिसौफोरनि लेखा फोरोंनाय, एडमिसन बायदिफोर फर्म फिलाप खालामनायाव हेफाजाब होयोमोन। नाथाय बियो अमाया दा बेराम जानानै गोबां जोंनि आसामाव थैगासिनो दं। बिनि थाखायनो बे अमाखौ फाननाय एबा सिथारनाय एबा जानायखौ बेन खालामबाय। नोंथांमोना साननो नाङा बियो जोंनि लकेल अमानाव जायाखै, फार्मनि फिनायनावल' जादों होननानै साननो नाङा। बियो जोंनि लकेलावबो जादों। आं प्रेक्टिकेलि जोंनि गामि एरियायाव नुबाय बे अमा थैनायखौ। फिसा आरो बिमाफ्रा रोदाव थैनाय। नोंथांमोना बेखौ अमाफोरखौ जाथ'वाबानो जाबाय। जोंनि आसामाव दा बेसेबांथा अमा थैबाय, नोंथांमोना बिनिफ्राय हुसियार थाबानो जाबाय। बियो जाहाथे बे अमानाव जानाय बेरामखौ जों मोनजाफ्राङा आरो बिनिफ्राय जों बारग'नो हायो। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया जोबोर गोनांथार। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। बेयाव नोंथांमोना नुखादों SBI लन 5,45 मिनिट्सनि गेजेरावनो मोनगोन होननानै गोबां जोंनि भिउवारफ्रा आंनाव सोंहरदोंमोन। माने बिनि सोमोन्दै भिडिअ खालाम होननानै SBI लन इमारजेन्सि लन स्किमनि सोमोन्दै भिडिअ खालाम होननानै बुंदोंमोन। जुदि नोंथांमोना सोरबा इउटुब चेनेलाव नुबाय बायदोंबा एबा नोंथांमोननो सोरबा खोन्थादोंबा बियो फेकसो, नोंथांमोना बेखौ फोथायनो नाङा। SBI निफ्राय बेबायदि लन होआखै। माने SBI इमारजेन्सि लन बेफोरबायदि स्किमनि 45 मिनिट्सनि गेजेरावनो नोंथांमोना लन मोनगोन होननानै गोबां इउटिउबारफ्रानो बुंदों एबा नोंथांमोना नुदों जानो हागौ। बियो फेकसो, अफिसियेलि जेबो डिक्लेयार गैया। नोंथांमोना बेखौ फोथायनो नाङा। बेजों लोगोसे स्टेट बेंक अफ इन्डिया गावसिनि अफिसियेल वेबसाइट आरो टुइटार पेजावबो टुइट खालामनानै बुंखादों। नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नुखादों SBI आ गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव डिक्लेयार खालामना होखादों। बेयाव नोंथांमोना गोबाङानो बुंदों SBI इमारजेन्सि लन स्किम बियो इन'स एप्सनि गेजेरजों नोंथांमोना मोनगोन होननानै गोबाङानो बुंदोंमोन एबा नोंथाङा बोरै मोनो बिनि सोमोन्दै भिडिअ खालामनो थिनदोंमोन। नाथाय बियो फेकसो। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजाङै। नोंथांमोना बेयाव नुखादों बियो फेकसो। नोंथांमोना बेखौ दा फोथायनाङा आरो नोंथांमोना बानायनो नाङा। जुदि नोंथांमोना बानायनो गोसोथारबा गुबुन SBI निनो मोनसे लन दङ, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना बे लनखौ लानो हागोन। जुदि नोंथांमोना लन लाथारनो गोसोबा बेखौ लानो हागोन। प्रि एप्रुभेल पार्सनेल लन अन बे एप्सनि गेजेरजों नोंथांमोना लानो हागोन। नाथाय बियो बै SBI इमारजेन्सि लना फेकसो। नोंथांमोना बेखौ फोथायनाङा। नोंथांमोना लानो गोसोबा बेखौ लानो हागोन। नोंथांमोना मर इनफ'आव गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेखौ नायनो हागोन, सोर मोनगोन आरो बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै। जुदि नोंथांमोना भिडिअ खालामनांगौबा भिडिअ खालामगोन। जुदि आरो नोंथांमोना बैखौल' मोनथिदो SBI इमारजेन्सि लना फेक। नोंथांमोना बियो सिगांनिफ्रायनो दंखायो। बे लना गोबां मानसियानो लाखायो। दा नोंथांमोना अबावबाफोर नुनाय एबा खोनानाय बियो फेकसो। SBI नि इमारजेन्सि लना नोंथांमोना बेखौ मिथिनानै लानाया मोजां। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। बेयाव नुदों नोंथांमोना फ्रि माइरं मोनगोन। जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दासान्दि जाय बिथांना रेशन कार्ड दं बिथांमोना फैसा थाइसेबो नाङालासे रेशन कार्ड मोनखायो। बेजों लोगोसे जोंनि थासारि दा कर'ना भाइरासनि थाखाय नोंथांमोनहा माखासे रेशनबो मोनदों। फ्रियावनो फैसा नांलायि मोनदों आरो बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि मान्थलि मोनबाय थाग्रा रेशन कार्ड बायदिबो नोंथाङा मोनदों। जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सासेयाव 5 केजि मास मोनफ्रामबो माइरं रानगासिनोखा फ्रियावनो। जाय बिथांमोना रेशन कार्ड दं बिथांमोना मोनखांखाबायबो जानो हागौ एबा मोनगासिनोबो दं जानो हागौ। बेजों लोगोसे आरो मोनसे गोजोनथाव खौरांबा जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट माने जोंनि इण्डियान गभर्नमेन्ट बिथां नरेन्द्र मदि बिथाङा प्रधान मन्त्रि गरिब कल्याण यजनानि गेजेरजों मास मोनफ्रामबो बिथाङा जोंनि गासैबो इण्डियानि सिटिजेनशिपफोरनि थाखाय मोनसे न'खराव 4 केजि माइरं बेजों लोगोसे 1 केजि थाव फ्रि होगोन। बेखौ होगोन जुन मासाव होगोन। नोंथांमोना जुन मासाव बेखौ मोनगोन। मास मोनसेयाव खननै होगोन। बिथाङा मोनसे न'खराव 4 केजि माइरं आरो 1 लिटार थाव मोनगोन। नोंथांमोना बेखौ जुन मासाव मोनगोन। बेखौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरगोन।
दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहर, आरो जाय बिथांमोना लेबार कार्डखौ बानायनो गोसो, आं बिनि सोमोन्दै भिडिअ खालामखानाय दं, बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। जुदि नोंथाङा जोंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो। हायोबा नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होदो। थेंक इउ।